खुलुमबाय आं बे बड'लेण्ड बुब्लिखौ गोजोननाय होबाय। थारमाने जोङो जेनेबा आबादारि हिसाबाव जोङो बहुत खामानि जौगानायबो मोनदों माने एपिसि माबानिफ्राय फार्मार-सेलनिफ्राय माने जों नांगौ बायदि गैयि समाव जों मोनाखैमोन माने दा मोननानै जों बहुत जौगानाय जादों आरो माने उमेनफ्राबो ओरैबायदि जौगानो हादों माने खेथि मावनाय फोथाराव ट्रेक्टर हालेवनाय माबा हालेवनाय बेफोरखौ हिनजावफ्रा रोङामोन दा रोंजोबबाय। दा जोङो बिटिआर सरकारनिफ्राय बहुत अनसुंथाइबो मोनदों आरो जों माने अनसुंथाइखौ जोङो बहुत अनसुंथाइ मोनदों माने गारि मोनदों जेरैहाय ट्रेक्टर हेन्ड ट्रेक्टर माने बेखौनो जों सालायनानै दिनै गोजोननाय फैदों आरो माने बहुत खेथिबो मावदों आं बहुत माने आगोल आं जेबो गैयामोन दा माने बे बिटिआर सरकार फैनायनिफ्राय बहुत माने आवगायनोबो हादों आरो रोंलांदोंबो खेथि बाथिफोरखौबो मावनो रोङिफोरखौबो रोंलांनाय जाबाय जेनेबा जेरै दा जोङो अर्गेनिक मैगंफोरखौ गायनाय बायदिसिना गायनायफोरखौ जों माने एबारनिफ्राय जों सुरु खालायगोन इसोर अनसुंथाइ होयोबा जुदि माने बिसोरो जोंनो जगायना होयोबा जों माने बेफोर खामानिखौ जों फुरा मावलांनाय लामा लादों। जेनेबा दिनै उमेनफ्राबो जोंजों बहुत मानसिफ्रानो माने मावफानाय सोलोंबोदों दिनै मोनसे जायगायावनो 20 बिगा 30 बिगा गाहाम खेथि मावलांनो हादों देग्लाय माने 5 बोसोरावनो बहुत जौगादों आरो जोंनि उमेनफोरा माने आगोलो माने बिपिएफ सरकाराव जों जेबो जौगानायबो मोनाखैमोन आरो जेबो गोजोननायबो गैयामोन माने नायानोमोन बिदि जेनेबा फार्मारनि माबाखौनो नायामोन आरो माने खेथिनि माबाफोरखौबो उमेनफोरखौ फोरोंनायनि प्लान गैयामोन। दा जेरै प्रमद बर' सार फैनाय लोगो लोगो दिनै बेखिनि खामानियाबो जादों आरो माने गथ'फोर फोरोंनो हाथारिफ्राबो दिनै बे खेथि मावनानैनो माने सोलोंहोनो हादों फोरोंनो हादों। जेरैहाय बर' बिमाफोराबो जेरै बेफोरबायदि मावनानै देखायनो हायोबा फिसाफ्राबो रोंलांगोन बा बै रोंथारि उमेनफ्राबो माने बेफोरखौ रोंलांगोन आरो माने बे माबाखौ जेनेबा खेथिखौ बोरैहाय मावनांगौ बेफोरखौबो माने बुहुद फोरोंलांबाय थादों आरो दिनै एपिएससिआ फोरोंलांबाय थादों ट्रेनिं लाहोलांबाय थादों गामि गामि माबालांबाय थादों जेनेबा बै गैथारिफोराबो दिनै खेथि मावनानै बुहुद जौगालांदों आरो माने बिटिआर सरकार फैनायनिफ्राय बे आरो साबायखर थाबाय आब' बिथांनिसिम बिथाङा फोरमायबाय आरो लोगोसे खाथियावनो जोंहा सासे आब' दंबावो आं बिथांमोननिफ्रायबो मिथिनो हास्थायगोन एपिएससि जायखौ बुंदों जेरै फार्मार-सेल बिपिएलनि बिथांमोननि दानिया बेसेबां गोजोननाय दं? औ गोजोननाय दोङो मानोथो जोङो आंथ' बेसे गोबाव जायाखै आबाद मावनाया आंहा मोनसे सिमां दङमोन आं जोबोद मोजां मोनो खेथि खालामनानै ओमफ्राय आं बेबायदिनो सानोमोन सानसे समाव जोंहा गोबां केमिकेल बेबायदि बेबहार जायो गोबां सुबुंफोरा बिदिनो बेराम जादों ओमफ्राय आंनियाव मोनसे सोंथि फैबाय थायोमोन अर्गेनिक जोंनि जायगायाव जुदि खेथि खालामनो हायोबोला जोंहा बेसेबां मोजां जागोन जोंनि देहानि थाखायबो मोजां जागोन आरो सुबुंफोरखौ मोजां आबादनि बेबायदि फिथाइ सामथाइ जाहोनो हागोन। जोंनि देहाफोरा बेबायदिनो दिनै केमिकेल बेबहार खालामना गोबां बेबायदिनो जोंहा बेमार आजारफोरा जोंहा साग्लोबबोगासिनो दङ। दा बे बेमारफोरनिफ्राय जों गोजानाव थानो थाखाय जोंहा जेबो राहा गैया माथ्र' जोङो जानाय लोंनायनिफ्राय जिहेथु अर्गेनिक बे अर्गेनिकखौ जों खालामनो हायोब्ला जोंनि बे बिटिआर ओनसोलाव मोजां जागोन बेखौ साननाय दंमोन। बिदिनो आं अर्गेनिकखौ खालामबोबाय थादों बिदि खेथि फिसा बिलाहै बेबायदि खेथि खालामबाय थानायावनो हरखाबै सानसेखालि आंनो बेबायदि खबर सफैबाय बेबायदि जोंहा बे एग्र' बे फार्मारनिफ्राय बिदि ट्रेक्टर होदों आंहा गोबां गोब्राब जायोमोन माने खेथि खालामनायाव ट्रेक्टर गिदिर बेबायदि गैयियाव जोंहा गोबां उसुबिदा जायोमोन। दायोथ' जोङो आइजोफोरानो सालायनो हानाय बेबायदि ट्रेक्टर फिसाखौ जोंनो होबाय बेयाव जोंहा गोजोननाय थाबाय आरो बेजोंनो जोंहा गोबां बेबायदि खेथि खालामनो थाखाय आइजोफोराबो बिदि राहा लामाखौ मोनदों बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेजों जोंनि उननि जिथु जोलैफोर बिथांमोनाबो जोंबायदि फार्मार जिथु खेथि खामै खामै जाग्राफोरा जायहा इडुकेटेड नङा आइजोफोर बिथांमोना बेखौ सोलोंबोनो मोनगोन बेखौ आं आसा थायो आरो। नोंथाङा जिथु अर्गेनिक खेथि खालामो दिनै बिटिआर सरकारा बाजेटआव 400 अर्गेनिक हा बनायनायनि मोनसे थांखि लादों। औ बेखौथ' आं मिथिया अब्लाबो आं सानदों जे खोनाबाय जोबोद मोजां जादों बेबायदि खालामोबाथ' जोंनि जायगाफोरा डेभेलप जागोन आरो नंथारगौ बेखौ आं साबायखर बावो इयुननि दिनाव जाहाथे बे जिथु थांखि लादों बेयो साक्सेस
जाहाथे जों जायो। सिगांनिफ्रायनो आबादखौ मावो। आं सिगांनि समाव नैबे फार्मार सेलआ दङना गैयामोन आरो जुदि दङमोनब्ला नोंथाङा बिथांमोननिफ्राय सहायफोर बिदि मोनदों नामा? आं बेबायदि सिगाङावथ' बेबायदि मोननाय जायाखैमोन जेब्ला आङो अबिनाश जितु भाइ बिथाङा आंनो बेबायदि खोन्थादों बेबायदि ट्रेक्टर फैनायनि खोथाखौबो आंखौ सासे मानसिया बुंबाय माने बेबायदि आइजो आं सिगांनिफ्रायनो खेथि खालामोमोन नालाय बेनिफ्राय बियो आंखौ नुनानै आंनि नामखौ थिसननानै होबाय बिदि थिसनना होनायाव आं बे ट्रेक्टरखौ मोननो हाबाय। आं सिगांथ' बेबायदि आं जेबो मोनाखै आंहा जेबो गैया आं पार्टिफोरजोंबो जेबो लोब्बा गैया आं सासे साधारन फार्मार आरो खेथि खालामग्रा। माने बिथांमोननि मददजों आइजो माहारिया दिनै न'खर सालायनो हानायनि मोनसे लामाखौ मोनदों। औ नंगौ नोंथाङा मोनदों रोखा बुङो। रोखा बेयो।